Welcome back my YouTube channel Simang Brahma blog. जों दिनै दङ सिखोना जोहोलावनि मुसुखानि खाथियाव। बेनो जाहैबाय जोंनि बर'नि जावलिया देवान, जायनाखि जोंनि बर'नि मोनसे हिस्ट्रि, जेरावनाखि बिथाङा बर' रायजो राजानि थाखाय गंगार राजानि मानसिफोरजों लोगो लाफानानै जुद्ध नांदोंमोन आरो बे जुद्धआव देरहासारबो जादोंमोन। नाथाय बिथांखौ जोंनिनो सुथ्रु यानि भुटान राजानिनो सासे सुथ्रु सिनसु खाम्फा होननाया बिथांखौ बे जायगायावहाय मेंनानै दै लोंफुनाय समावनो दानथारनाय जायो। दा गोबां जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिनि हिस्ट्रि बा बिनि जारिमिनखौ मिथिगौ। नैबेनो जाहैदों दैया, बे दैयावनो जेब्लानाखि बिथाङा मेंनानै दै लोंदोंमोन बे समावनो बिथांखौ बे दैयावनो दानस'यो। मानो होननानै बुङोबा बिथाङा गंगार राजानि गोबां अननाय मोजां मोननाय गोबां माबाफोरखौ मोननो हाबायमोन आरो हारि माहारिखौ बिथाङा बासायदोंमोन। नाथाय जोंनिनो मानसिफ्रा बा बिथांमोननिनो जेनाखि माखासे सान्थ्रि गाहायमोन बिथांमोना माने बेखौ बिथांनि माबाखौहाय माने मेगन सानानै बुथारदोंमोन। आरो दा नायै नायै नोंथांमोना बे दैयावहाय दासिमबो अन्थाइफ्रा गोजा जानानै दङ, अन्थाइफ्रा गोजा गोजा दङ। बेहाय गोबां इउटुबारफ्रा बिनि सोमोन्दै इउटुब बानायलांबाय, गोबां मानसिफ्रा मिथिगौ। दिनै जों एकदम अन दा स्पट, जेरावनाखि जोंनि मुंदांखा जायनाखि सिखोना जोहोलाव बिथांनि बानायनानै दोननाय जायगायावनो दंफैयो। नै नायदो नोंथांमोना, ओंखायनो होनोब्ला बिथाङानो जाहैदों जोंनि गोदोनि हिस्ट्रि बानायग्रा बर'नि जोहोलाव सिखोना जोहोलाव। बेवहायनो जोंनि बर'नि बिटिसिनि सोरखारा बिथांनि मुर्तिखौ बेहाय बानायनानै दोनदों बै समावहाय, जेरावनाखि बिथाङा बर' हारिनि थाखाय जुद्ध नांदोंमोन, बर' हारिनि मान सनमाननि थाखाय जुद्ध नांदोंमोन। बेनि थाखाय नैबे दैयावनो गावनि जिउखौ बावसोमनाय जादोंमोन। सिनसु खाम्फा जायनाखि गंगार राजानि सान्थ्रि गाहाय सासेबावमोन, बिथाङानो बिसोरजोंनो ज' टिमनिमोन। नाथाय बिथांखौ मेगन सानानै बे दैयावहाय जेब्लानाखि सिखोना जोहोलावा मेंनानै दै लोङो बे समावहाय बे दैयावनो दानसोमनाय जादोंमोन। बेखायनो दाबो बे अन्थाइफ्रा दाबो गोजा गोजा नुयो। नै नोंथांमोना नुफैनो नायनो हागोन, बे अन्थाइखौ नायफैनो हागोन। दैया बोहैगासिनो दङ, बे दैयावनो हान्थु खरायनानै लोंदोंमोन आरो बे दैयावनो दाबो गोजा गोजा अन्थाइनि दागफोरखौ नुनो मोनो आरोखि। दा नोंथांमोन नायदोनि, बेनो जाहैदों जोंनि मुंदांखा जारिमिन सोरजियारि सिखोना जोहोलाव। बेनो जाहैदों दै सिखोना जोहोलाव गुदियावनो बेनो जाहैदों नै सिखोना जोहोलावा। गोबां मानसिफ्रा नायफैनाय, अन्थाइफ्रा दाबो गोजा गोजायैनो दङ। बेनोथ' नुबायना बे अन्थाइखौ? अ एकदम नुवाखै नै बे अन्थाइया, नै बिथां अन्थाइ लादों, फिदिंहरलाय। औ एकदम थै नांनाय नुथारो आरोखि। नै बेबायदि अन्थाइया गोबां दङ, माने बेनो उइटनेस बा बेनो साखि आरोखि, बे बिथांखौ बे जायगायाव बुथारदोंमोन होननानै। बे जोंनि बर'नि आर'नाइजों साजायनानै बिथांनि बे मुसुखाखौ होनाय जाबाय। बेखौ सिखोना जोहोलाव खौसेथि आफाद गायसनगिरि देबिका रानी बसुमतारी, गुरु मंगला बैष्णबादि धोरोम, तुलसिबिल, अक्ट'बर 03/2023आवहाय बे मुसुखाखौ बानायनाय जायो आरोखि। नायदो नै बिथांनि मुसुखाया सिखोना जोहोलावनि बेनो जाहैबाय मुसुखा, जेराखि जोंनि बर' रायजो राजानि थाखाय बिथाङा जुद्ध नांदोंमोन गंगार राजानि आमोलाव थानानै। बिथांनि हिस्ट्रिखौ जोंनि गोबां बर' रायजो राजाफ्रा मिथिखायो। बे माबानानै दोनजोबनाय आरोना, अन्थाइ गायै गायै दोनजोबनाय। अ अ दाबो बे अन्थाइफ्रा गासिबो गोजाजोबना, बांसिनानो बेहाय अन्थाइफ्रा गोजाजोबनि। बेनो जाहैबाय जोंनि सिन्न बा आइडेन्टिफिकेसन, जेरावनाखि अन्थाइयानो दासिमबो गोजा दं आरो। मानिनांगोन गोदोनि सैथो जुगनि जुद्ध नांग्राफोरनि दावहारुफोरनिखौ, जाय बिथांमोना गावनि जिउखौ बारनानैब्लाबो जोंनि बर' रायजो राजानि थाखाय जुद्ध नांदोंमोन। नाथाय जोंनिनो न'आवनो न'खरनि मानसियानो बिथांखौ दुश्मन जानानै बोलि होनांगौ जादोंमोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब आरो शेयार खालायदो। Thank you, गोजोननाय थाबाय। जै बर' हारिनि जै, जै सिखोना जोहोलावनि जै। Thank you.